बड'ल मुलुगसोलोंसालियाव 20 साननि थाखाय प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार वर्कशप हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार बड'ल मुलुगसोलोंसालियाव बड'ल मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि बानजायनायाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुप आरो बड'ल मुलुगसोलोंसालि सेन्ट्रेल मिउजियामनि हेफाजाबाव 22 अक्ट' एप्रिलनिफ्राय 11 मेसिम 20 साननि थाखाय प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार वर्कशप हाबाफारि खुंफुंदों। बे मावबादायाव दाब जिल्ला आरो फसंथानफोरनिफ्राय गासै 30 सोलोंसाफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे 20 साननि मावबादायाव फोरोंथाय होनो थाखाय त्रिपुरानि नेशनेल स्कुल अफ ड्रामा थियेटार इन एजुकेशन विंगआव सोलोंथाय लानानै फैनाय बारग' फरायसा दिदोम बसुमतारिया फोरोंथाय होयो। बे हाबाफारिनि सोमोन्दै बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिफानारि गाहाय प्रफेसार इन्दिरा बर', बड'ल मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारिया खौरांनि गेजेरजों फोरमायथिनानै होयो। माने जोङो जाहाथे ओरैनो बर'आव दासिमबो जोङो फावथायनि बेलायाव खोब उन जानानै दङ आरो बेयाव माने जोङो दा मावबादाखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जाहाथे जोङो जोंनि इनस्टिटिउसनाव खुंनायनि मेइन थांखियानो जाहैबाय जे जोंनि सोलोंथायारि सोलोंनायजों लोगोसे जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि थुनफावथायनि बागै एक्टिंखौ माबोरै खालायो, स्क्रिप्टखौ माबोरै लिरो, बिदि बायदिसिना थियरिफोरनि सायाव जाहाथे बिथांमोनहा गियान जायो बेखौनो जोङो माने गुवारै रोंहोनायनि थांखियै जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो बे जोङो सानबाय थाखादों जोङो बेफोरबायदि माबा मोनसे हाबाफारि लानो नामा। दा बेबायदि साननायावनो जोंनि क'क्राझाराव थानाय लोरगि थियेटार ग्रुपआ जोंनिसिम बे अफारखौ होफैदों आरो लोगो लोगोनो जोङो बे बिथांमोननि अफारखौ आजावनानै लानानै जोङो मैयानिफ्राय जागायदों जोंनि बे 20 साननि जि प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार वर्कशप एबा मावबादा बेयो जोंहा 20 सान सोलिगोन आरो बे 20 साननि गेजेरावहाय जोंहा थुनफावथायनि जि थियरिफोर दङ बे थियरिखौ जोंनि माने फुंखा सुबुं बेखौ लोरगि थियेटार हानजायानो बा ग्रुपआनो बिथांमोनहा लाबोखादों। फुंखा सुबुंखौबो बिथांमोनहा एखेबारे NSDनिफ्राय माने पास आउट स्टुडेन्टखा आरो बिथांमोनहानो जोंनि बे थुनफावथायनि जि मावबादा बे मावबादानि ट्रेनिंखौ होगासिनो दङ एबा होबाय थागोन आरो बेनि दारैहाय जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा ड्रामा एबा थुनफावथायनि सायावहाय गोबां गियानखौनो मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथियो आरो बेबायदिनो जोंनि बर' ड्रामानि बेलायावहाय बा थियेटारनि बेलायाव जों एसेबाबो आवगायनो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो बे खनसेल' जोङो मावबादाखौ खुङा, जों इयुनावबो जों खुंबाय थागोन, बेयो जोंनि थांखिखा। मानो होनबा खालि माने फसंथानाव बे सोलोंसालिनि फसंथानाव खालि सोलोंथाइखौल' जों डिग्रिखौल' लायोब्ला जानाय नङा। दिनै जोंनो एक्सट्रा कारिकुलारखौ जोंनो नांगौ जादों, जोंनि साख्रियावनो हक बा गुबुन गुबुन बिदिनो थांनानै थानायनि बेलायावनो हक। आरो दा बेवहाय जोंनि जि सोलोंसाफोर फैदों
बेवहाय गुबुन गुबुन फसंथानफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों खालि जोंनि मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरल' नङा एबा जोंनि खाथि खालानि गोबां माने थुनफावथायनि बेलायावहाय जायफ्रा इन्टारेस्टेड गोसो गुदुं बिथांमोनहाबो गावसिनि एक्टिंखौ डेभेलप खालामनायनि थाखाय बिथांमोनहा बेवहाय मुं थिसनफैदों बियो जोंनि जोबोद बाख्नायथाव एबा गोजोनथावनि बाथ्रा आरो बेवहाय जोङो सानदोंमोन जोंनियावहाय बांद्राय बेबायदि सोलोंसा जानाय नङा नामा खिन्थु दिनैहाय जों नुनो मोन्दों जेरै फ्राय 30सो सोलोंसाफ्रा जोंहा मुं थिसनफैदों आरो बिथांमोनहा दिनैबो सोलोंगासिनो दङ आरो उन समावबो बिथांमोनहा सोलोंबाय थागोन आरो बिनि दारैहाय जों माबा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बर' बिफान लोगोसेनो लोरगि थियेटार ग्रुप हानजा आरोबाव जोंनि मुलुगसोलोंसालियावनो दंबावो बियो मोनसे सेन्ट्रेल मिउजियाम होननाय बेवहाय बे हाबाफारिनि जेब्ला जोङो डेटखौ थिग खालामदोंमोन अब्ला आं बे मिउजियामनि डाइरेक्टर माबायावनो दङमोन बिबानाव दङमोन आरो दिनै बे मावबादाया जानायावनो आंनि बे बिबाना जोबलांदोंब्लाबो आं बे बिबानाव माने एडभाइजार महरै दंगासिनो दङ दा बे हिसाबै जों मोनथाम ग्रुपजों माने कलाबरेसनावहाय बे हाबाफारिखौ खुंनो जोङो आखायाव लादों आरो बे जोङो साननाय बादि जानो हागौ बेबायदि मावबादानि गेजेरजों जों गोबां सोलोंसाफोरनो जों नांगौसेबां गियानखौ जों होनो हागोन आरो जोंनि जि थांखि जे थुनफावथायनि बेलायावहाय जोंहा बर' थुनलाइखौनो होन बा बर' समाजावनो होन बिराद उनफिननानै दङ बे उनफिननानै थानाय ड्रामा सेक्सनखौ जों एसेब्लाबो जौगानायाव माबा मोनसे बिहोमा होनो हागोन बेखौ जोंहा थांखि दङ आरो बे 20 साननि जि थांखि लानानै जोंनि जि मावबादा खुंनाय बियो मोजाङै मोजां जाफुंसारगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बे मावबादाखौ दैदेनदों जोंनि माने बिफाननिनो बिबुंगिरि माने लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारिया बिथाङाबो फंनैसो बे आयदानि सायाव बुंफोरनो हागोन गोजोन्थों। दा जोंनि जा थांखिमोन बे 20 साननि प्रडाक्सन ओरिएन्टेड थियेटार वार्कशप दा बेवहाय जोंनि जा थांखि बेखौ जों जाफुंगोन बायदिखौनो मोनदों मानो होनोब्ला जों सानाखैमोन गुबुन गुबुन जिल्लानि बाहागो लागिरि बिथांमोनहा जोंनिसिम सौफैगोन होनना दा जों नुदों CITनि मेडाम माखासे दङ बिनिफ्राय बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्ला क'क्राझारल' नङा क'क्राझारनि बायजो जिल्लानि माखासे बाहागो लागिरि बिथांमोनहाबो जोंनि गेजेराव दिनै बाहागो लाफैदों दा जोंनि बे थांखिया जाफुंगोन होननानै जोंहा माने फुरा 100% माने मिजिं दङ आरो जोंनि जा थांखिमोन बेयो जाहैदों माने जोंनि समाजनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव लिरनाय फरायनायजों लोगोसे स्किल डेभेलपमेन्ट खालामनाय आरो बे स्किल डेभेलपमेन्टआ जोङो दा नैबे मावबादानि गेजेरजों जोङो फावथायखौनो थांखिदों जा फावथायावहाय माने जोंनि बर' थुनलाइखौ नोजोर बोयोब्ला माने फावथायाव एसे उन जानानै दं बायदि जोङो नुयो फावथाय लिरगिरिया जोबोद खम दा बे बिथिङाव माने जोङो एसे सांग्रांथि लाबोनो होननानै सानदों लोगोसे जोङो फावथायनि गेजेरजों मेन्टेल फिजिकेल बिनिफ्राय कमिउनिकेटिभ स्किला डेभेलप जायो होननानै जों मिन्थिदों फिजिकेल एक्सारसाइसबो जायो दा बे बिथिङाव नोंथांमोनहा बाहागो लागिरिफोरनिफ्रायबो गोबां माने गावसिनि दाजाबथायारि बिबुंथिखौ मोननो हागोन सोङोब्ला माने मैयानिफ्राय लानानै दिनैसिमाव माने मैया जाय बाहागो लागिरिफोरा एसे हेजिटेसन दंमोन एसे गोनो गोथो दंमोन लाजिनाय दंमोन दिनै जों नुदों बिथांमोनहा फुरा गेवलांसारनानै माने गावसिनि पारफरमेन्सखौ होसिनदों दा बे बिथिङाव दिनै साननैल'सो जादों फैबाय थानाय 20 सानसिमावहाय फुरा बिसोरनि स्किल डेभेलपमेन्ट जागोन बेहा माने जोङो बेखौ बुंनो हायो बेनिफ्राय लास्ट डेआव बियो 11 मेआव जाहैगोन बेवहाय जोङो माने थियेटार पारफरमेन्स होगोन लास्ट डे खालि जौसाङाव जोङो दिन्थिफुंगोन बेखौ फुरा मोनसे माबाजों मा होननानै आबुं फावथाय महरै बे सोलोंथाइजों लोगोसे थुनफावथायाबो खोब गोनांथार होननानै नोंथाङा सानो सोलोंथाइजों लोगोसे थुनफावथायल' नङा मोनफ्रोमबो दिगानो माने गोनांथार आरो दिनैनि दिनाव जोङो सोलोंथाइ बिथिंखौ नायोब्ला एडुकेशन सिस्टेमावहाय NEP 2020खौ जेब्ला जों मख'गोन बेवहाय जों नुदों माने स्किल डेभेलपमेन्टखौ बांसिन माबा होदों इम्परटेन्स होदों जर होदों दा बे बिथिङावहाय जोङो जोंनि फरायसाफोर जाय फरायसाफोरा बा जाय समाजनि सुबुंफोरा लाइमोनफोरा बांसिनानो लाइमोन सानैसोल' एसे जेनेबा संसाराव हाबनाय सुबुंफ्राबो बाहागो लाफैदों बिथांमोनहा माने हारिमुनि फारसे जोबोद अनसायग्रा हारिमु मोजां मोनग्रा दा बिथांमोन
जेनेबा नैबे वार्कशपनि गेजेरजों गावसिनि स्किलखौ डेभेलप खालामनो हागोन होननानै आं सानो थुनफावथायजों लोगोसे माने गाव गावनि कनफिडेन्स गाव गावनि रोंगौथिखौबो बिथांमोनहा बायजोआव लाबोनो हागोन। गिबियावनो खुलुमबाय आङो बे जायनाखि जोंनि बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जे 20 डेजनि जोंनि थियेटार वार्कशप प्रडाक्सन बेसनि जायनाखि जागासिनो दङ दा बाहाय सफैनो हानाय मानगोनां रिपर्टार्स बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बरायग्रोनानै लाबाय। आङो बाहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो जोंनि जायनाखि क'क्राझारनि बिखायावनो थानाय लोरगि थियेटार ग्रुप बेनि सासे सोद्रोमा जानानै आंखौ जोंनिनो लोरगि थियेटार ग्रुपनिनो सेक्रेटारि मानगोनां जोंनि सन्जिब कुमार ब्रह्म आदाया आंखौ बिसिम फोरोंथाय होनो थाखाय एसे फेकाल्टि हिसाबै लाबोदों। दा आं बाहाय फोरोंफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बाहाय आङो गोबां गुबुन गुबुन जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अनगायै गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो माखासे स्कलार्स बिथांमोनखौ आं लोगो मोन्दों। बिथांमोना जेसेबांनाखि बाहाय सोलोंथाइ लादों गासैबो स्कलारशिप बिथांमोना बाहाय गावनि सोलोंथाइजों लोगोसे जे नैबे जायनाखि जोंनि 20 साननि थाखाय वार्कशप लादों बाहाय जे गावखौनो सम होनो हादों आं बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जोंहा बे जायनाखि ड्रामा वार्कशप अर्थात थियेटार वार्कशपआ जोंनि जिउनि जायनाखि लाइफ दावगानाय बाहाय जोबोद इम्परटेन्ट। बियो जोंनि जिउनि दानानै लांनायाव जोंनो जोबोद खामानि होयो। जोङो जेब्ला 17-18 जोङो त्रिपुरायाव थांनानै TIE कम्पानि जायनाखि नेसनेल स्कुल अफ ड्रामानि आन्दाराव जों बाहाय जेब्ला 1 इयारनि PG सार्टिफिकेट कर्स लाहैदोंमोन अब्ला जों बाहाय नुनो मोन्दों जोङो 20 सिट्सनि गेजेराव जों सेलेक्ट जानानै जों जेब्ला बोसोरसेनि कर्स लाबाय बाहाय ओरैबायदि माने माखासे जोंनि जायनाखि नैबे जोंनि BTC अर्थात BTRनि एरियायाव जानाखि जोंनो सोलोंथाइ नांगौ थियेटार फारसे बेखौ जों बेयाव थाङोब्ला जों मोनफुंजोबो। आरो बिनि अनगायैबो जोंहा गुबुन गुबुन दा माखासे 1 इयारनि कर्स जायनाखि स्किमावबो दं बानारसआवबो दं NSDनि आन्दारावनो आरो नोंथांमोना निस्सय मिथिखागौ दिल्ली जायनाखि NSD बाय 3 इयार्सनि जोंखौ थियेटार वार्कशप एबा थियेटार कर्स लाहोनाय जायो। दा बेनि अनगायैबो नैबे जायनाखि त्रिपुरानि थाइ विंआ बेयो जाबाय बेस खालामदों इडुकेसन पारपसनि सायाव जायखौनाखि बुंदों TIE थियेटार इन इडुकेसन बे अर्थात इडुकेसनजों सोमोन्दो गोनां आरो दा बाहाय जोङो बांसिनलि एक्सुवेलि नाटक एबा जोङो थुनफावथाय खालामनाय बेजों लोगोसे जोंखौ एस ए टिचार एबा फोरोंगिरि जानो थाखाय बांसिन फोरोंहरनाय जायो आरो जे जोङो एस ए ड्रामा टिचार जानानै जोङो गथ'फोरजों माबायदि जों फेस खालामहैनांगौ आरो जोङो जोंनि जायनाखि माखासे कलेजफोर प्रफेसनेल कलेज एक्सुवेलि बे B.Ed कलेज डाइट कलेज बेफोराव जे सासे टिचार जानोब्ला बै गथ'फोरजों माबायदि फेस खालामनांगौ बेफोरनि सायाव जोंनो फोरोंथाय हरनाय जायो। आरो बाहाय जोङो माखासे B.Edनि कर्स DLEDनि कर्स बेफोरखौबो जों मोनबोजोबो। दा बाहाय गोबां बिथिंनि सायाव फोरोंथाय होनाय जायो बाहाय आरो गुबुन गुबुन टिचारफोरबो फैयो गुबुन गुबुन हादरनि टिचारफोर फैनानै जोंखौ सोलोंथाइ लाहोफैयो आरो बेहाय थांनानै जुदि सोलोंथाइ लाहैनो हायोबा जोबोद मोजां आं बेखौ खावलायगोन बे निउस मिडियानि गेजेरजों। दा आं नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जायनाखि जोंनि नैबे 20 डेजनि वार्कशप बाहाय फैनानै जे नुनो मोन्दों जे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां रोंगौथि गोनां थाखोमानाय माखासे टेलेन्टफोर दं। जोङो सोलोंथाइखौ लायो नंगौ येस बेयो कारेक्ट नाथाय माखासे जोंनि थाखोमानाय बैफोर जों मोननो हाथावै बेखौ जोङो नैबे थ्रु दा वार्कशप थियेटारनि गेजेरजों मोनजोबनो हायो आरो दा बेखौ आङो बिथांमोननिफ्राय नुनो मोन्दों। जोंथ' ओरैनो जेनेरेलि उन्दै उन्दै गथ'साफोरनिफ्रायथ' जों नुनो मोनखायोखा जों बेखौ वार्कशपबो खालामबाय मिथिबायबो नाथाय नैबे फार्स्ट टाइम आंनि लाइफआव स्कलारफोरजों जे सार मेडाममोनजों आङो वार्कशप खालामनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि टेलेन्टफोरखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। निस्सय बिथांमोना फैगौ प्रडाक्सननि थाखाय जोबोद मोजां मोनसे थुनफावथायखौ दिन्थिफुंनो हागोन आंहा बेखौ आसा दं आरो नोंथांमोनखौ नोंथांमोननि जानाखि चेनेल बेखौ बरायग्रोदों। दिनैहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' डिपार्टमेन्टआ लोरगि थियेटार ग्रुपजों लोगो नांनानै जेरै 20 साननि वार्कशप खुंबाय बर' ड्रामानि सायाव बे खोब मोजां बाथ्रा। आथिखालाव बे इन्टारटेनमेन्टनि गेजेरजों मोनसे माहारिनि थांनाय थैनाय जाल्ला जन्थ्रना बेफोरखौ दिन्थिनो हानाय जायो आरो बे मावबादानि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफोरखौ मोगथाङारि जेनाखि जिउनि थांखि बेखौ जाफुंहोनायाव खोब मदद होगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेबादिनो जोंनि दिनैनि बे मावबादायाव
गुबुन गुबुन बर' हालामनिनो जोंनि फरायसाफोर दि बिथांमोना बाहागो लानानै दिनैहाय जानाखि थांखि बा नोजोरजों बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जेनाखि मावबादा खुंदों बियो निस्सय जाफुंगोन जों बेखौ मिजिंथिनो हादों आरो बेबायदि मावबादानि गेजेरजोंनो आथिखालाव दासिम जोंनि थियेटार माने बे ड्रामा बे हयथ' एसेबां जौगानाय जों मोनबोआखै दा बेबायदि मावबादानि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफोरनो जुदि जोङो फोरोंथाइ होनो हायोब्ला जोङो लिरगिरि बिथांमोनखौबो जों हयथ' मदद होनाय जागोन आरो बेबादिनो जोंनि इयुन जोलैफोरखौबो बे माखासे फोरोंथाइ होनानै फावथाय थुनलाइखौ बोरै लाखिनो हायो फोथांनानै दोननो हायो बे खामानिया खोब मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। बेखायनो आं आसा खालामदों बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलिबाय थानाय मावबादानि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफ्रा हारिनि माहारिनि थुनलाइनि फारसे जौगानाय बिथिंजों फैनो हागोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो आरो। गिबियावनो खुलुमबाय गासैनिसिमबो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि नैबे बड' डिपार्टमेन्टआव लोरगि थियाटारनि बानजायनायाव बर' डिपार्टमेन्टनि हेफाजाबजों दिनै 20 साननि थियाटार वर्कशप बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानानै दिनै जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जाय समाव जों माखासे बाथ्राखौ जों मिथियामोन दा बेनि गेजेरजों दिनै बिथां सारमोना बेवहाय फैनानै बे थियाटार वर्कशपनि गेजेरजों जोङो माने गावनि सोलोंथाइ लानायाव जोङो रियेल लाइफआव जोङो माबायदि जों दावगानांगौ बा सोलोंथाइ लानायजों लोगोसे जोङो बे थियाटारखौ जों माबायदि जोङो लांनांगौ बेफोरनि माखासे गियानखौ दिनै जों मोननो हादों। दा बेनि गेजेरजों जोङो माखासे गावनि लाइफआव दावखोनायाव बा सोलोंथाइ लानायाव जों माखासे आगानजों दावगानो हागोन होननानै जों सानदों। दिनै बेनि गेजेरजों माखासे जोंनि लोगोफ्रा बाहागो लादों। दा बेनि गेजेरजों माखासे गियान सोलोंदों दिनै रियेल लाइफआव दिनै जों सरासनस्रा सुबुंफ्रा माबायदिहाय जेनेबा बिसोरनि जिउ दावगाफारिया जेरै आगान सुरो थिग बेबायदिनो बे थियाटारनि गेजेरजों मोगथां मुलुगाव सोलिनाय माखासे सावगारिफोरखौ बेनि गेजेरजों दिन्थिनाय नाजानाय जायो। दा बेनिखायनो नैबे थियाटारनि गेजेरजों जों सोलोंनानै जोङो रोंनानै जोंनि जिखिनि रोंनाय बेखौ जोङो इयुनाव जोङो इयुन सुबुंफोरजों जोङो दिन्थिनो हागोन होननानै जोङो बे सोलोंथाइखौ जों मोनगोन होननानै जों सानदों। दा बेनि गेजेरजों जोङो बेयाव दिनै जोङो सोलोंनो मोननानै दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ सिगां आं बरायनानै लाग्रोबाय। जोबोर मोजां मोनदों आं बे थुनफावथाय दिनैनि मैयानिफ्राय मा होनो फैगौ 10सिम जानो गोनां बे 21 साननि थुनफावथाय मावबादायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा आं सिगाङावबो नंगौ सिनेमाबो गाखांबाय अब्लाबो सिनेमा गाखांनायनि गेजेरजोंबाबो आं नैबे मावबादाखौ लाफैनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनोबा जों सिनेमा आरो थियाटार बे मोननै आलादा फाराग दै। सिनेमाया जादों जोङो बानायगोन नंगौ मोनसे माबाखौ बानायहोगोन एक्टिंखौ खिन्थु बेखौ जायागौ मानि दानै गोदान रिटेक खालामनानै बानायफिनबाय थायो। खिन्थु थियाटारा जादों जों खेबसेनो मा होनो बेखौ लाइभ श' नङा होमबा बेखौ मा होनो जों जाबाबो जायाबाबो खेबसेनो जोङो बानायथारनांगौ आरो बेखायनो सिनेमा आरो नैबे थियाटारा आलादा। सिनेमानिफ्राय आं सानो नैबे थियाटार बानायनायाव सबसे साबसिन रोंगौथि गोनां होननानै। मानो होनोबा बैहा जादों नों गावनि गोसो बायदियानो खालामजायो जेनेबा साप'ज सिनेमायाव खिन्थु नैबेहाय थियाटाराव जादों जोङो एकदम नोंनि बेहाय जादों जेनेबा जों बेलेग माबाखौ दिन्थिनो हाया एकदम जोङो जोंनि माबाखौ माबोरै देखायथारनांगौ श' देखायनोब्ला जोंनि माबाखौ गाबनाय सिनब्ला माबोरै देखायथारनांगौ बेखौ जोङो जोंनि एकदम मुडजों फैहोथारनानै जोङो देखायथारनांगौ आरो बेनि थाखायनो आङो बेयाव आरो गोदान सोलोंनो मोनदों। जेरै जों बबे एक्टिंखौ खालामोबा बबे माबाखौ खालामोबा जोंनि माबाया मा होनो महर एक्सप्रेसना बोरै जायो बेखौ बिथांमोना जोंनो मोनसे आलदा फोरोंलांदों आरो बेखौ दिन्थिनो हागोन नामा मा फोरोंदों? बेहाय दिनै जोंनो मोनसे ग्रुप माइन्ड श' दिन्थिहोदों। बेयाव जोंनो ग्रुपै जेनेबा साप'ज मोनसे टपिक होबाय बे टपिकनि गेजेराव नोंसोरो सिरियै जेनेबा मोनसे
मोनसे सल' बानायनानै खोन्था जास्ट बिदि आरो सोरबाया बिबार बानायदों सोरबाया मा होनो मामोन हालौनाय बिदिनो मोनसे मोनसे सिन खालामदों आरो बिनि सायाव जोंनो ओमफ्राय सोंनायबो खालामदों ओमफ्राय जों साप'ज जों मोनसे खालामनोसै आङो बिनि माबायावनो आं मोनसे खालामदोंमोन बेयाव जादों जास्ट जोङो बैसागु मोसानायाव बेहाय जों बिदि मोसाबाय आरो आंनि लोगो ग्रुपफ्रा सोरबा खाम दामबाय सिफुं सुबाय सोरबाया खौवौ गाबाय थिग बेबायदि। खुलुमबाय दिनै बेयाव नुजाफैनाय रादाबगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव माने बर' बिफानजों लोगोसे लोरगि थियाटारा ज' मोनसे रायज्लायनायनि गेजेरजों 20 सान जे थियाटारनि वार्कशप खुंदों बेयाव वार्कशपआव आङो बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आं माने नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि सासे फरायसा हिसाबै बाहागो लानो मोन्दों। बेयावहाय माने गोबां रोखोमनि फोरोंनाया जाबाय थियाटारजों लोब्बा लाखिनानै फोरोंदों सारमोना गिबियावनो जोंखौ फोरोंनायाव आथिं आखाइफोरखौ मोजाङै ब्याम गेलेहोनायनि गेजेरजों फोरोंनो लादों। बिनिफ्रायनो गुबुन गुबुन रोखोमनि फोरोंदों जोङो माने उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम माबादि मोनबोयो जिउआव बेखौ माने फोरोंदों जेरै उन्दैनि गेदेरनि बेजों लोगोसेनो जिब जुनार बायदिसिनाखौबो गाबनोबो फोरोंनाय बेफोरबादि मोनसे गाबनानै दिन्थिगोन नामा? मोनसे गाबनानै जोङो माने दहायहाय मोनसे ग्रुप जानानै गाबदोंमोन आरोना बे जाबाय सैमा रोनावनाय माने सोरनिबा न'खराव निदान जानायखौ खोनादों आङो गाबना खोनासै बेबादि रोखोमनि जों गाबनानै माने मोनसे एक्ट देखायदों आरोना सुंद'नि गेजेरजोंबाबो। बेजों लोगोसेनो आङो दिनै लोरगि थियाटारखौ मोनसे साबायखर बावगोन जे बिथांमोना बेसेबांबा खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव एथ'बां मोजां फरायसाफोरनो माने थियाटारनि जे दिन्थिनायनि हाबाफारिखौ जोंनो दिन्थिहोदों माने सोलोंथाइ होदों। बेजों लोगोसेनो थियाटारनि गेजेरजों जे जोंनि बर'नि द्रामा बे फावथाय लिरनाय बियो स्टेजनि गेजेरजोंसो आबुङै जाफुङो दिन्थियोब्लासो माने बेफोरबादि फावथायखौ फोथांनानै लाखिनोब्ला जोंहा थियाटारावबो दिन्थिनांगोन। बिनि थाखाय बेजों लोगोसेनो आरो आङो ओरैबादि बुंगोन जे बर' फावथायफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो बेफोरबादि थियाटारनि हेफाजाबजोंबो जों लिरनाय बा गुबुनफोरा लिरनाय फावथायफोरखौबो थियाटार सायाव दिन्थिहैथारनांगोन। बिनि थाखाय आङो गुसुङैनो बुंनाय थाबाय। गोजोन्थों।